sampai Kokrajhar dulu dengan kita tahu nang sampai meninggal bicara angin leges soalnya waktu Baukungri hanang keras ini dah ini dari menjadi jagasim Baukungri Hajw बेयाव माने गोदोनिफ्रायनो सोलिगासिनो दङ बाउखुंग्रि हाजो गाखोनाया क्लाइम्बिं बादायलायनायबो जायो बादायलायनाया मैया थांखांबाय प्राइज मानि दंमोन 1 लाख फार्स्ट प्राइजआ नायलांबाय थादो माबायदि नुयो गोदोनिफ्रायनो बेयाव माने बर'फोरा हाजो गाखोनाय हुदा दंमोन बेखौ फालिबोनाया 7 बोसोर जाबाय दिनैसो फार्स्ट टाइम बाउखुंग्रि हाजोआव फैनाया सिक्किमनि भिडिअ'आ बै भिडिअ